माबायदि आवगायना दं बिथांनि गनायनि रेहाय होनायनि बाथ्रायाव बेसेबांसो बेखौ लानानै जों दाख्लैबावै सावरायदों आरो बेयाव एनडिबिनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो जयै गिबि मन्थ्रिजों सावरायदोंमोन आरो बे बेलायाव जि मानगोनां रन्जन दैमारि आरो बिथांनि सिबिआइनि कर्टआ होनाय 6 जिखिनि एक्स एनडिबि सोद्रोमाफोर दङ लोगोसे एनआइए आव 56 नाम्बार अफ जिखिनि जोंहा सेन्ट्रेल जेलाव दङ 6 जना कनभिक्टेड जाबाय आरो 50 आन्डार ट्रायेलाव दङ बे बाथ्राखौ लानानै दाख्लै जोङो क्लियार काट सावरायदों आरो बेखौ गिबि मन्थ्रिया 12 सेप्तेम्बराव जिहेतु सुप्रिम कर्टआव हियारिं दङ दाख्लै 28 तारिखआव जानो गोनांमोन नाथाय बे रिसेडुल जाफिनबाय बिनि सिगां भारत सरकारखौ आरो भारत सरकारनि बे जिफोर एजेन्सि दङ बे एजेन्सिफोरखौ बिथाङा गावनि लेभेलाव सावरायगोन बा बिथांमोननिसिम बिनि थाखाय पारसु खालायगोन होननानै जोंनो खोथा होदों लोगोसेनो आसामाव जि एनआइएनि एनडिबिनि जायफोर केडारफोर दङ बे एनआइए सार्चआव जायफोर आन्डार ट्रायल दङ बेखौ लानानैबो एनआइएजों बिथाङा सावरायनायनि थाखाय खोथा होदों आरोबाव उननि समाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आरो गासै जिखिनि केस दङ आरो जेलाव थानाय बेफोरखौ लानानै आरो गुवार आरो गोथौयै सावरायबावनायनि थाखाय बिथाङा खोथा होदों दा बेखायनो जों सानो जे एनडिबिनि जेसेबां जेंनाफोर दङ बेखौ जोङो नारसिननाय आरो सावरायनाय आरो बिनि समाधान बे समाधानखौ जों दिहुननांगोन दा आं बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों बेसेबां आशाबादि बेवहाय बर' हारिया बे बिथां गनायनि सायाव बेथ' आल्टिमेटलि कर्ट आरो जुडिसियेरि मेटार दा बियो सुप्रिम कर्ट सिबिआइ फार्स्ट ट्रेक कर्टनिफ्राय हाइ कर्टआव थांबाय हाइ कर्टआबो सेम रायखौनो बाहाल लाखिबाय सुप्रिम कर्टआव बिनि पिटिसन होनाय जादों माने माबा इन्टारिम माने लिभ बा इन्टारिम बेलनि थाखाय दा बिनि जाय उकिल बिथांमोना खामानि मावगासिनो दं टिम जानानै फारसेथिं जोङो आशाबादि खिन्थु जुडिसियेल मेटार बा जुडिसियारि जिहेतु प्रसेस फारसेथिं सरकार आरो पलिटिकेल लेभेलाव जिखिनि मावनो गोनां दङ बिनि थाखायबो जों गिबि मन्थ्रिखौ नारसिनबाय दिल्लीयाव थांनानै ए के मिश्र बिथांखौबो जोङो खावलायहैदों आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआबो मानगोनां आइबिनि डाइरेक्टर तपन्दिका बिथांजों सावरायदों दा बेखायनो बिथांमोना गासैबो बिथिंजों जुदि पजिटिभलि बयबो हाबा मावलायोबा थारैनो जि बेन्च दङ जाजनि बिथांमोना जुदि पजिटिभ आरो डाइनेमिक पिसनि सार्थआव जिहेतु कर्टआ जादोंमोन बेखौ जुदि नोजोर लाखिनानै हाबा मावोब्ला आयेननि प्रक्रियाब्लाबो आयेननि नोजोरावथ' गासिखौबो समानै नायो गिदिर उन्दै गैया थेवबो जोङो जिहेतु मोनसे एकर्डनि स्पिरिट आरो पिसनि सार्थआव बेखौ नोजोर बोनानै पजिटिभ माने जानायखौ जों जेब्लाबो लुबैयो आरो पजिटिभ जाहोनांगौनि थाखायनो जोंनि एप्रोचआ कन्टिनिउसलि सोलिगासिनो दं चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन